Bapak-Ibu, dari waktu itu dengan boy saya menjadi anak bapak saya sendiri kawan saya dari apa namanya orang sama anak ini dengan boy semua saya menjadi sendiri anak bapak sangat besok mau negara juga mau kan sini orang sampai apa nih mana jasa wapan ini sir sudah nanti hari ini kalau aja juga mau jadi pakai sini pandai apa nih mana kau apa ini besok jadi mana sir bila kau juga mau jadi pakai kalau aja
मावफुं सोद्रोमा मुस्रि रमेश पि नार्जारि बर' कसारि काउन्सिलनि मानजाथाव मासिगिरि श्री अनिल बसुमतारी बिथां बिथांखौ बे समाव गांसे आर'नाइजों बरायगोन। नेपालनिफ्राय सफैनो हानाय जोंनि मानजाथाव रुपेश मेसे बिथांखौ बे समाव गांसे आर'नाइजों बरायगोन। दिल्लीनिफ्राय सफैनो हानाय जोंनि निरला रामसियारि साइन्टिस्ट बिथांखौबो बे समाव गांसे आर'नाइजों बरायगोन। बे समावहाय जोंनि मानजाथाव बिबार दिनै फुंबिलिनि जि मुंख्लं खाम्फायाव जोंनि मुंख्लंफोरनि सिम जोंनि मान बावनाय बिबार बावजेननाय बे हाबाफारियाव बाहागो लानो हानाय दुलाराय बर' माहारिनि फिसाफोर मानाव गेदेर बर' थुनलाइ आफादनि मानगोनां आफादगिरि सुरत नार्जारि सार लोगोसे जोंनि बर'नि माहारियारि आफादफोरनि गासै दैदेनगिरि नोंथांमोन बर' थुनलाइ आफादनि गासै मावथि नोंथांमोन बेहाय जथुमनो हानाय बेहाय बाहागो लाफैनो हानाय थान्दै नोंथांमोन लोगोसे प्रेस मिडिया आरो भलन्टियार्स नोंथांमोन आङो गिबियावनो जोंनि बर' राव थुनलाइ आरो हारिनि थाखाय जिउ बाउसोमलांनाय गेदेमा मुंख्लंफोरनिसिम आंनि खर' गंग्लायै सिबिनाय आरो खुलुमनायखौ जासिबाय। जों बुहुमाव हारि हिसाबै थावरिनांगौब्ला आरो जोंनि राव थुनलाइनि सिनायथिजों गसंथेनांगौब्ला जोंनि मुंख्लंफोरा जाय गोथार सिमांजों जुजिनानै अबथिरायै मुंख्लं जालांबाय रुंसारि जालांबाय बिथांमोननि बिहोमाखौ जों अरायबो गोसोआव लाखिनांगोन आरो जों साफ्रोमबो बर' फिसाफोरनि गोसो गोरबोआव मुंख्लंफोरनिसिम जेब्लासिम जोंनि गोसोखांनाया थागोन जोंनि गोथार सिबिनाया थागोन अब्लासिम जों साफा गोथार बर' फिसा हिसाबै जोंनि राव थुनलाइ आरो माहारिखौ सिबिलांनो थाखाय अरायबो थुलुंगा मोनगोन आरो बिथांमोननि जि बिहोमा बेखौ जों फेलें जाहोनाय नङा। बे सद बांसाखौ लाखिनानैनो आंनि बिबुंथिखौ एसेयाव फोजोबबाय। गोजोन्थों। बिथांनिसिम साबायखर थाबाय। बे समाव सुंद' बिबुंथि लाखिगोन बर' थुनलाइ आफादनिनो लेङाइ आफादगिरि लोगोसे जोंनि बर' थुनलाइ आफादनि रुंसारिफोरखौ बिबार बावजेनगिरि फरायना नीलिमा बसुमतारी बिथां। नैबे निजोम थावनियाव जोङो बर' माहारिनिनो बर' थुनलाइ आफाद जोंनि 64थि दिनैनि नैथि हाबाफारि बे हाबाफारियाव जोङो दिनै जोंनिनो बर' थुनलाइ आफादनि फिरफिलाजों लोगोसे जोङो जाय जोहोलावजो बिथांमोना जोंनिफ्राय मुंख्लं जालांबाय आरो जाय बिथां जोहोलावजो बिथांमोनहा जोंनिफ्राय आगदारि जानानै जोंनिफ्राय गोमोरलांबाय बिथांमोननिसिम आंनि गिबि खुलुमनाय सिबिनाय आरो मान बावनाय बुंलायनायखौ हरग्रोबाय। दिनै जोङो बेयाव ओरैबायदि मोनसे जारिमिन सोरजिनो जोंनि बर' माहारिनिनो सासे गोग्गोम फिसा जोंनि आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि सा बिस्वजित दैमारिनि आफाद दैदेननायाव बिथांखौनो आङो गिबि खुलुमनाय सिबिनाय होदों जे बिथांनि मावथियाव दैदेननायाव जोङो दिनै बेवहाय जारिमिनारि मोनसे सोरजिनो हादों। दिनै जोङो बर' थुनलाइ आफादनिनो जोंनि मानिजाथाव सिबिजाथाव आफादगिरि प्रफेसार जोंनि सुरत नार्जारि सारनिसिम आंनि बुंलायनाय सिबिनाय हरबाय आरो जोंनिनो लोगो आफादगिरि फारियै सानै आफादगिरि बिथांमोननिसिम आरो नेहाथारि आरो रांगिरि बिथांमोननिसिम आंनि खुलुमनाय सिबिनाय हरबाय आरो बेजोंनो लोगोसे जोङो दिनै नैबे दैमु नोगोराव जे सानथामनि हाबाफारि लानानै जे हाबाफारिखौ खुंफुंदों बे खुंफुंनाय आफादनिनो मावफुं सोद्रोमा जोंनि बिटिआरनि मावफुं सोद्रोमा मुस्रि दावबासा बर' बिथांनिसिमबो आंनि खुलुमनाय सिबिनायखौ हरबाय लोगोसेनो
कनभेनर बिथां आरो गासै मावथि बिथांफोरनि मोननिसिम आंनि खुलुमनाय सिबिनायखौ हरबाय आरो बेवहायनो नुजाफैनो हादों जोंनि मानिजाथाव सिबिजाथाव बर' थुनलाइ आफादनि आफादगिरिजों लोगोसे लोगो आफादगिरि गाहाय नेहाथारिजों लोगोसे नेहाथारि बिथांमोन आरो बेवहायनो नुजाफैनो हाबावदों जोंनि BKWSC नि लोगो बुंथिगिरि सार आरो काउन्सिलनिनो आफादगिरिजों लोगोसे बिथांमोननि गासै मावथि बिथांमोन आरो लोगोसेनो बेवहाय नुजाफैनो हाबावदों जोंनि बर' फरायसा आफादजों लोगो लोगो जोङो बाहागो लाफैनो हानाय जोंनि बर' आइजो अनसाय आफादनि आफादगिरि गाहाय नेहाथारिजों लोगोसे गासै आइजो बिथांमोन आरो नुजाफैबावनो हानाय जोंनि बेवहायनो आगुनि लोगो आफादगिरि सार बिथांमोन नेहाथारि बिथां सारमोन आरो बेवहायनो नुजाफैनो हानाय गासै जोंनि जिल्ला आफादनिफ्राय आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे गासै दैदेनगिरि नोंथांमोन नेपाल पश्चिम बंग बर' साहित्य सभा दिल्ली आरो गासै त्रिपुरा हादरसानिफ्राय नुजाफैनो हानाय गासै दैदेनगिरि सार मेडाम नोंथांमोन आरो बेवहायनो जोंखौ जेरै सारियै दा समायनायै मास पास गेलेनो हानाय दैदेनगिरिजों लोगोसे फरायसा फरायसुलि अनजाथाव नोंथांमोन आरो नुजाफैनो हानाय गासै रायजो राजा बिथांमोननिसिम आंनि खुलुमनाय सिबिनायखौ हरबाय दिनै आंखौ जोंनि नैथि बे हाबाफारि जाय जोहोलावजो बिथांमोनहा जोंनि बर' राव थुनलाइनि थाखाय सिबिनानै गाव गावनि जिउखौ बाउसोमलांबाय बिथां आगदारि बिथांमोनखौ दिनै गोसोखांहोनानै आंखौ बिथांमोननि मुङावनो साखि आरो बिबार मालाजों गथाय होनायनि थाखाय आङो गिबियावनो जोंनि गासैबो बिथांमोननिसिम खुलुमनाय सिबिनायखौ हरबाय जाय बिथांमोनहा जोंखौ दिनै नैबेसिम लाबोदों बिथांमोन नङामोनथाय जोङो दिनै बिसिम सफैनो हानाय नङामोन दिनै जोङो बिथांमोनखौ जों साफा गेरेमसा बिफां आरो बे गेरेमसा बिफांनि सिङावनो जोङो दिनै जिरायनानै बा आजिरा समायनानै जोङो जिउखौ खांगासिनो दं थुनलाइ सिबिगासिनो दं जोङो दिनै बुहुमनाङैनो मोनसे बर' माहारिखौ दैदेनलांनो थाखाय हाबाफारि लादों बे हाबाफारिनि आगदारियानो जादों जोंनि जोहोलावजो गासै जेबि हागजर बिथां आफादगिरि आरो सनाराम फावसेन गाहाय नेहाथारि बिथांमोनखौ लानानै गासै बिथांमोननिसिम जे जोङो बिथांमोनखौ गेदेमा हिसाबै जोङो मानिलांनांगोन सिबिलांनांगोन जोङो बुंलायनांगोन जाय बिथांमोनहा जोंखौ दिनैहाय बिसिम लाबोनो हादों दा बिथांमोन नङामोनबा जों दिनै बिसिम सफैनो हानाय नङामोन जोङो बेखौबो मिथिनानै लानांगोन जोंनि गुदिखौ जोङो जेब्लाबो सिबिनांगोन मान होनांगोन बिमा बिफाजों लोगोसे फोरोंगिरि आरो जोंनि गिबि बिथांमोनखौ जोङो जेब्लाबो सिबिनाय आरो मान बावनायखौ जोङो गोसोखांबाय थानांगोन आरो लानांबाय थानांगोन दा बेखौनो आङो बुंथिबाय आरो जोबनायाव आङो बाराखौ बुंनो सानाखै जाय बिथांमोनहा जोंनो दिनै बिसिम लाबोनानै होफैबाय बिथांमोननि जिउ आत्माया जाहाथे सोरगोआव थानानै जोंखौ जेब्लाबो बे हाबाफारि जोंनि माहारिनि मावनाय दांनाय फरायनाय लिरनाय गासै हाबाफारियाव हेफाजाब हरो बेखौनो आङो खनसेबाव गोथौ आंनि सिं बिखानिफ्राय आरज आरो खुलुमनाय हरनानै आंनि नैबे दिनैनि नैथि हाबाफारिनि बिबार बावनाय आरो साखि फोजोबनायनि गिबि हाबाफारिखौ बेवहायनो फोजोबबाय खुलुमनाय हरबाय सिबिनायजों गोजोन्थों बे समाव